नोंथांमोननिसिम नंगौ जों बाख्नायनांगोन मानोना बे सिटु आस'निया आसामनि मोननै जिल्लायावल' जादों जेरै बङाइगाव आरो चिरां। दा चिरां हिसाबै जों सिडलि ब्लकआव मोनदों आरो बियो जोङो सासे मानसिखौ बाख्नायनांगोन मानो होनना बुङोब्ला जोंनि दानि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा माखासे जिल्लाफोरखौ गोग्लैसोनाय होननानै बिसोरनि थाखाय स्पेसियेल माखासे पेकेज आस'नि लाबोनांगौ होननानै सावरायबाय थानायनि गेजेरजों बे पेकेजनि गेजेराव जोंनाव एसपिरेसनेल डिस्ट्रिक्ट हिसाबै उदालगुरि बाक्सा आरो जोंनाव नैबे सिटु गोग्लैसोनाय गरिब दुखियाफोर थानाय हिसाबै चिरां डिस्ट्रिक्टनि बे सिटु आस'निखौ जों मोननो हादों। ओंखायनो जोङो हिमन्त बिश्व शर्मा चिफ मिनिस्टार सार आरो बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार बिथांमोनखौ जों बाख्नायालासे थानो हानाय नङा आरो आसा खालामदों दिनै गरिबफोरनि थाखाय आरो स्पेसियेलि हिन्जावफोरनि थाखाय बिराद आस'नि सोलिगासिनो दं। जेरैहाय न' होनाय, रेसन होनाय, अरुण'दय होनाय आरो दिनैनि बे सिटु आस'नि बेबो हिन्जावफोरनिनो। जों मिथिगौ हिन्जावफ्रा जुदि आखायाव लायो बा हिन्जावफोरनि दारै जोङो खामानिखौ मावो निस्सय बे आस'निया साक्सेस जायो। आं आसा खालामदों नैबे जोंनि गोग्लैसोनाय बे सा ओनसोलनि दुखिया मानसिफ्रा निस्सयब्लाबो खामानियाव होगोन आरो बेखौ जोङो अफिसियेलि हिसाबै दिनै जे फैसा होदों बेखौ जों फैसा होनाय जोबनाय थानाय नङा। बिनि थाखाय मनिटरिं खालामबाय थागोन बिसिडिसिनि गेजेरजों जोंहा लकेल इन्टेलेक्सुयेलफोरनि गेजेरजों सिसिएल सारमोननि गेजेरजों बेखौ रिभिउ खालामबाय थानाय जागोन आरो डिपार्टमेन्ट हिसाबै SRLM DPM बायदेव दङ लोगोसे जोंनि ब्लकनि BPM आरो बिसोरनि BC आरो BO CLF दङ बिथांमोनहाबो दायित्व दङ बे आस'निखौ मावफुंनायाव। मानोना बेनो जोबथा नङा आरोबाव जोङो एक्सटेनसन लाबोनायनि थाखाय जोङो सेस्था खालामगासिनो दङ। अलरेडि DPM बायदेवआ होनदों एक्सटेनसननि थाखाय आरो मोनबावनायनि मोनसे स्कप फैगासिनो दङ। मानोना दुखिया चिराङाव आरो गोबां ओनसोलाव दंबावो निस्सय बेखौ जों मोनदेरोब्ला आरो बेनिफ्राय साबसिन खालामनो हागोन आरो उद्देश्यआ जाफुंसार होगोन। गोजोन्थों।